खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय। दानिया फैदो दिनैनि आपडेटनि सायाव सावरायनोसै लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जादों अरुण'दय 3.0नि राङारि अनसुंथाइ। जाय महिला आइजोफोरा अरुण'दयनि 3.0आव राङारि अनसुंथाइ मोनो दै लोगोफोर, नोंथांमोना नैबे जानुवारि मासाव मोननो हायाखै। दा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय, नोंथांमोना नैबे 20 तारिखआव नैबेनि 20 तारिखआव नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना खेबसेयैनो 8,000खौ मोननो हासिगोन दै लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय। नोंथांमोना खेबसेयैनो 8,000 मोननो हागोन आरो नैबे 20 फेब्रुवारियाव लोगोफोर। 20 फेब्रुवारियाव नोंथांमोना 8,000खौ खेबसेयैनो मोननो हासिगोन लोगोफोर। जाय बिथांमोना अरुण'दयनि 3.0आव एप्लाइ खालामदोंमोन दै लोगोफोर। गोजामानो जा बा गोदानानो जा, जुदि नोंथांमोननि लिस्टआव नामा दङब्ला नोंथांमोना खेबसेयैनो 8,000 रांखौ मोननो हासिगोन दै लोगोफोर। दा बे 8,000 रांखौ नोंथांमोना बोरै मोनगोन आरो मानो 8,000 सोनो नागिरदों बेनि सायावबो आं नोंथांमोननो फोरमायनि। नोंथांमोना 8,000आव 5,000खौ नोंथांमोना अरुण'दयनि नामै मोननाय जागोन दे लोगोफोर। बेनिफ्राय नैबेवहाय 3,000खौ नोंथांमोनहा बैसागुनि नामै नोंथांमोननो सोनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखादों लोगोफोर। नोंथांमोना एबार खेबसेयैनो अरुण'दयनि जि 3.0आव गोजामानो जा बा गोदानानो जा, खेबसेयैनो ज' नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनाया नोंथांनि नामा दंब्ला नोंथांमोना खेबसेयैनो 8,000 मोननो हासिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नैबे फेब्रुवारिनि 20 तारिखआव बे 8,000 रांखौ मोननो हागोन दे लोगोफोर। मानो होनबा जोंहा नैबेवहाय एबार इलेक्सननि, आसामनि स्टेटनि इलेक्सननि नैबेवहाय कड अफ कन्डाक्ट नांसिगोन। बेनिनो सिगां नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासावनो 20आव नोंथांमोना बे अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ मोनखानो हासिगोन दे लोगोफोर। बेवहाय बेल' नङा, आरो गोबां आसनि बिथाङा कड अफ कन्डाक्टनि सिगांनो नोंथांमोननो होलांबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि जाय बिथांमोना अरुण'दयनियानो जा बा गोबां स्किमफोरनियानो जा, नोंथांमोना खेबसेयैनो रांखौ मोननो हाखाजोबसिगोन दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना नैबे 8,000 रांखौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोनगोन आरो लोगोफोर। दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसै लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों जाय बिथांमोननि न'खराव बा जाय बिथांमोननाव आधार कार्ड दं दे लोगोफोर, नोंथांमोना बे आधार कार्डखौ मा खालामथारनांगोननो, आपडेट खालामथारनांगोननो। आपडेट खालामाब्ला नोंथांनि जि आधार कार्ड, बे आधार कार्डनि जि भेलिडिटि बा बे आधार कार्डजों माखासे खामानियाव बाहायनाय, बे मोनसेबो जानाय नङा होननानै बेवहाय गभर्नमेन्टआ रिलिज खालामनानै होदों दे लोगोफोर। नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाथारनांगोन। जुदि आधार कार्डखौ नोंथांमोना जुदि आपडेट खालामनानै लाया, नोंथांनि आधार कार्डजों फैसा बख'नाय बा नोंथाङा आधार कार्डजों जिखिनि एप्लाइ खालामनाय, बेफोर गासैबो रिजेक्ट जाजोबगोन होननानै बिथांमोना फोरमायनानै होखादों लोगोफोर। नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ला। नैबे गोदान बोसोर 2026नि जानुवारिनिफ्राय बे आपडेट खालामनाय हाबाफारिया जागायबाय आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो बेखौ आपडेट खालामनानै ला। आपडेट खालामोब्लासो नोंथांमोननि जि आधार कार्ड, बे आधार कार्डनि जि भेलिडिटि, बे भेलिडिटिया नोंथांमोननिया बारायनानै थाहैगोन आरो लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामथारनानै लानांगोन। आरो आधार कार्डखौ जुदि आपडेट खालामनानै लाया, नोंथांमोना इयुनाव बे आधार कार्डखौ जेबो खामानियाव बाहायनो हायि जाहैगोन दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना गोबाव खालामनाङा, थाबैनो नैबे 2026नि जानुवारिनिफ्राय जि स्टार्ट जाबाय आधार कार्डनि आपडेटआ, नोंथांमोना बे आपडेटखौ खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। अब्लासो नोंथांनि आधार कार्डआ थांनानै थाफिननो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोननि आधार कार्डआ रिजेक्ट जाहैगोन। दा बे आधार कार्डखौ बोरै आपडेट खालामनाय जायो आरो बे आधार कार्डखौ बहा आपडेट खालामनाय जायो, बेखौ आङो नोंथांमोननो जुदि भिडिअ नांगौब्ला नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनो नाजागोन। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन।